खुलुमबाय नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ। नोंथांमोनखौ आंनि बोहैस्रि ब्लग इउट्युब चेनेलाव गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 17 आगस्ट। नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। मोनसे सोमोनांथाव आरो गिथाव बाथाव जाथाय। उत्तर प्रदेश रायजोनि ललितपुराव 30 बोसोर बैसोनि सासे सुबुङा गावनि खर'खौ दंफां हाग्रा मेसिनजों हास'नो नागिरनाय समाव गाज्रियै गोब्राब जोखोम जादों आरो बे सुबुङा गावनि खर' बाहागोखौ हास'नानै सिबनो दान होनो नागिरदोंमोन आरो बियो सिगांनिफ्रायनो दान होगोन होननाबो बुंबाय थाखायोमोन। बे सुबुंनि मुङा जाबाय दीपक कुशवाहा। बियो लेबारनि खामानि मावनानै जायोमोन। दीपकनि बिफाया फोरमायनाय बादिब्ला बियो गसाइ शिबखौ गोबां मानियोमोन आरो बियो गसाइ शिबनो गावनि खर'खौ दान होनो होननाबो रादाय दंखायोमोन। जेब्ला दीपकआ मन्दिराव गावनि खर'खौ दान होनो थाखाय मेसिनजों गोदोनायाव हायो अब्ला होस्रिखावदोंमोन आरो होस्रिखावनायखौ खोनाना साखाथिनि मानसिफ्रा खाथियाव फैना नायफैब्ला थैजों गाज्रि अबस्था जाखानायखौ नुनो मोनफैयो आरो बिखौ बोखांना हस्पिटालसिम लांनाय जायो। गुबुन मोनसे खौराङा जादों बेरा सफ्लंनानै न' सिङाव नायखोमाबाय थानायखौ हमनो थाखाय मोब्लिब थार सोंना दोननायाव राजु बर'नि जिउ खहा। हराव बेराखौ सफ्लंना दोनना नायखोमाबाय थायोमोन सोरबा सुबुङा आरो बेखौ मिथिनो थाखाय मोब्लिब थार सोंना दोननायावनो जिउ जोबदों राजु बर' मुंनि सासे सुबुङा। बे जाथाया जादों बाक्सा जिल्लानि बरमा थानानि सिङाव थानाय मटलि रिजार्भ मुंनि जायगायाव। जाथायनि सायाव फोरमायनाय बादिब्ला दुलाराय बर' मुंनि न'आ थरजा बेरानिमोन आरो बे सुजुगखौ लानानैनो बेराखौ न' उनथिंजायनिफ्राय सोरबा दुथाङा हाफ्लंना दोनोमोन आरो हरनि समाव नायखोमाबाय थायोमोन आरो दुलाराय बर'नि बिसिया फोरमायनाय बादिब्ला थांनाय सिगां समावबो बिसना सिङाव हाबखुमानानै थादोंमोन राजु बर'आ। नाथाय दा सिखावखौ हमनो थाखायनो मोब्लिबनि थारखौ सर्ट होना दोनो। बेयावनो राजु बर'आ सर्ट जाना न' उनथिं थैना थायो। हरनि समाव सिखावा जेब्ला फैयो सैमा सोङोमोन आरो दाउफोरा गाबसावला जोबोमोन। बेबादिनो गाबनाय सैमा सोंनायखौ खोनाना न'खरनि मानसिया सारि मोनना ओंखारना नायोब्ला जेबो नुनो मोनामोन आरो इन्जुर हाफ्लं हाफ्लं गालांनायखौसो नुयोमोन। बेफोरबादि खालामनाया सनिबारनिफ्रायनो सानथामसो जाबायमोन। बेनिखायनो सिखावखौ हमनो थाखाय कारेन्ट सर्ट होना दोनो आरो बे सर्ट होनायाव राजु बर' मुंनि सासे सुबुङा जिउ गोमायो। अब्लासो बिथांमोना बे खामानिया राजु बर'निनोमोन होनना मिथिना मोनो होनना खौराङाव फोरमायनाय जायो। दुलाराय बर' आरो राजु बर' बिसोर मोनसे गामिनिनो थागिबि। दायो पुलिसा दुलाराय बर'खौ एरेस्ट खालामबाय। साननैसो सिगां गोमानाय रश्मि रेखाखौ दायो न'नि मानसिफ्रा नागिरगासिनो दं। भिडिअआव मा बुंखो नायलांदो आरो अन्नानै बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेनो नोंथांमोना शेयार खालामनानै हो जाहाथे गोमाना थानाय रश्मि रेखाखौ थाबैनो हमनो मोनो। दा जेनेबा मथा-मथि जों दा डिटेल्स माबाखौ जों मोनथ'नाय जायाखै, थेवबो जोंनि नागिरनाया दिनैसिम जों सोलिगासिनो दङ। दिनैबो थिग नै बे गुवाहाटि नोगोरमायाव जोङो गुवाहाटियाव थानाय माखासे एनएसएडि बेफोरखौ कल खालामलायनायनि गेजेरजों जोङो फुरा नायबिजिर खालामगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो दाख्लै गोमानायनिफ्रायनो जोङो थाथ'नाय गैयै नागिरगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे बे गुवाहाटिल' नङा, जों गोबांथार जायगाफ्रावबो दिल्ली, मुम्बाइ, बेबायदिनो बोजों बेंगलर गोबांथार जायगाफ्रावबो जोङो बेबायदिनो खबर हरना दोनजोबनाय जाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे ट्रेन स्टेशन आरो बेजों लोगोसे फ्लाइट बेबायदिनो एयारपर्टफ्रावबो जोङो गोबांथार मानसि दोननाय जादों जाहाथे बेफ्राव गाखोनो थाङोब्ला जेन निस्सय नुयोब्ला बे मानसिखौ हमनानै लाखिदों होननानै। ओमफ्राय बेजों लोगोसे जायबा मानसिया हमनानै लाखिगोन बिनि सायावबो निस्सय नै जोंना जायबा गोमाजानाय बिनिनो हासबेन्डआ दंफैयो आंजों, बियो बुंगोन। दा निस्सय जाया हमगोन बेनोबो एक्सुवेलिथ' मथा-मथि बाथ्राया बहुद साननो गोनां। दा मथा-मथि बेलासि 6:30 टाइमावनो जानाय घटनाखा, सिगांबो बे बाथ्राखौ बुंखाबाय। ओमफ्राय दा बेखौ रावबो नुवाखै। ओमफ्राय दा मथा-मथि माबायदि थिखांना लांजादों माने जों दाबो डिटेल्स जों हमदांनो मोनाखै आरोखि। दा जों फुरा जोङो बेखायनो बहुद सिन्था सरजा खालामनायनि गेजेरजों जों नागिरगासिनो दङ। दा बेखिनि आरो दा बे मथा-मथि डिटेल्सखौ नै दा बे गावनि फिसाय जायबा हासबेन्ड बियो एसेब्लाबो होगोन। दा जेनेबा जोङो फार्स्ट टाइम आङो इउटिउब चेनेलाव हगारनाय हिसाबै आङो जिखिनि बुंनांगौखौ आङो बुंबाय। जेनेबा जों दा नागिरगासिनो दङ। ओमफ्राय जिखिनि बांसिन मिथिनाय बे कन्टेक्ट नाम्बारखौ जायबा हासबेन्ड बिनिखौ होजानाय हिसाबैहाय बे एसेबाबो बांसिनखौ मिथिगोन। दा बेनिफ्रायनो सोंनानै लानो हागोन। दा जोङो फुरा नागिरनाया सोलिगासिनो दं आरो नागिरनानै जोङो लाबोनो नाजाथारगोन आरोखि।
दा बेखिनि आरोखि। औ बेखौनो आं बुंनो सानो जाय हमनानै दोननो हायो बा लाखिनानै दोननो हायो बेनो आं 50,000खौ एकदम डाइरेक्ट होथारगोन एकदम। आरो दिनैबो नोंथांनि बेबायदिनो चेनेलनि दारैहाय बिथाङा निस्सय गावनो बुंखाबाय गावनि खुगाजोंनो दा बियो निस्सय होगोन। दा जायनो हमो 50,000खौ बियो फुरा अफार होखागोन आरो लगे लगे जायानो हमनानै दोननो हायो खामानिया साक्सेस जाबाथाय बिनो लगे लगे फनपे खालामनानै बियो होगोन आरोखि। दा बियो माने फिसानि टेनसनजों ओरै गावनि हिन्जावनि टेनसनजों बुहुत माने टेनसनाव दङ मानसिया। दा बे हिसाबैनो बारा स्पर्ट्सथ' बुंनो हायै जादों। दा बेनो आरो निस्सय गावनि खुगानिफ्रायनो मिथिनो मोनखाबाय आरो बुंगासिनो दंखायो बियो माने जायनो हमगोन बेनोहाय माने 50,000खौ बियो रोखा होखागोन आरोखि। 7 बोसोरसो जाबाय होनदों बियो माने बङाइगावनि ट्रिनिटि इंलिश स्कुलाव फरायदोंमोन ना। औ क्लास बेसेबाङाव होनदोंमोन? क्लास 2 आव फरायगासिनो दंमोन आरो मानसिया। जोंनि जेसेबांनाखि बर' आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावनिसिम प्लिज अननानै जेरावखिया नुवा मानो लाखिनानै दोन ओमफ्राय डाइरेक्ट कल खालाम। बे लायनायनि बेब'स्थाखौबो खालामनाय जागोन। ओमफ्राय जायबा हमदों बे मानसिनोहाय लगे लगे 50,000खौ सोनो राजि। दा खामानियाल' साक्सेस जानांगौ 50,000खौ निस्सय मोनगोन बियो 100 खाथां आरोखि। दा बेनिखायनो जेसेबांनाखि रायजो राजानिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय जाहाथे बे गोमानाय रश्मि रेखा नार्जारि बेखौ लोगोसे आरियान फिसाला जाहैबाय बेखौहाय माने हमनानैहाय खबर हरनो थाखाय रायजो राजानिसिम गुरैहाय खावलायहरनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोननिसिम लाबोनो हायो। एसेनोसै गोजोन्थों।